आखायानो साजोब्बाय आंनिया दिनै बेसेबा बुरजा दिनै आं हारसिंसो सिबनांदों आदार आखेंआबो फैयाखैमोन आखाया आलौजोब्बाय थिफुनाय बायदि जाजोबदों सासोदों आब'आबो गैया खोमा मैगंफोरसो खानो थांदों ना मायो बिराद मेंनाय मोनदों आं दिनै हारसिंबा खस्थ' मोनो एसेबां सिबनांगौब्ला आदार आखें थानायब्ला एसेबां खस्थ' मोना राजायासो फैबाय माथो राजा फैबाय मा जाखो आगै हनै दिनै सारौखौबो लाबोफादों माथो सादों मा जाखो दिनै आं हारसिंमोन खामानियाबो बुरजामोन बेनिफ्राय आदार आखेंआबो फैयाखै आंनि आखाया दुलुनजोबदों दिनै मायबा मायबि खामानि मावनो होदों सासिदों दुलुनजोब्बाय आयु नै थै गनाय बायदि जादों माथो दुलुनजोबनानै सायो गथ'खौलाय मा खामानि मावनो होसिनाय मा खामानि मावसिनाय नों दिनै इसिबां आखाइ दुलुनलायनाय मायबा मायबि मावदों हायै मानसिखौलाय माने इसिबां गथ' मानसिखौनो बेबायदि जानला मोनला मावनो होनांगौ सिबनायखिनिखौल' सिबो साफा खालायो बेखौनो होबानो जायो मा मावनो होबावनाय नोंखौ राजा होदों मायबा मायबि फर'प्लास फोननायब्ला मालाय हामगौमोन खोमा फर'प्लासबो गैया मा फोननो र' बै लामायाव थुलुंसि दंफां दं र' आं लाना फैनो र' बैसिनि लामायाव बुरजामान थुलुंसि दङ र' देना होबाथाय रोसिखौ होब्ला मोजां जागोन बे र' आं लायनि बैयालाय अबाव न'आव गैया आबैया मोसौ दोस्लायनो थांदों बेनिफ्राय नोंदायालाय खामानियावलाय थांबाय थादोंना थायाखै आदाया थांगासिनो दासान्दिलाय डिउटियाव बेनिफ्राय आयै आबौनि क्लासालाय मालाथो जागोन गोबावानो जाबाय माथो 20 दिनानो जासिगोन माब्ला फैगोन नोंलाय थांगोन र' नै सन्जया गाबोन थांगोन खोमा लिंनो मानसिफोरखौ नै माबाबारैनो फाथिसिगोननो क्लासखौ सनिबारैनो नोंसा मामाया अबेबा फैसा मोनबायनो बेखौ नेबाय दंमोन बेनिफ्राय दा फाथिसिगोन आरो नै दा जगारफोरा जाबायानो नै आइ आइ नोंसोरो नों नङाबा सिखिरि सोरबा सासेया गाबोन नोंसा मामाजों फैफादे आइ मामाजों थांफानांगौ मानो माने आइ खामानि मावग्राबो मानसि गैया दा न'फोरखौ लिरस्रांनांगौ साफा खालायनांगौ जि गोबां सुनो दोङो मावख' हाया खाथि खालानिफोराबो एसेबां फैनो नागिरा ना मालाय खालिसो फैगोन बा बिनि सिगांखालिसो खामानि मावफैयो दा न'नि मानसिफोरानो मावनांगोन ना बेखिनि साननैसोखौ सोरबा सासेया फैबानो जागोन दे फैफा मामाजों जागोन दे सासेल' फै सानैबो फैनाङा आबैजों बे खासनि सिगांखालि सोरबा सासेया फैफाबानो जाबाय आरो नोंसा बाबाया दादाजोबा माला फैयो जायखिजाया नों नङाबा जायखिजाया गाबोन फैबानो जाबाय नों फैनोबा नोंनो फै दे होमबालाय आंनो थांगोन दे गाबोन मामाजों आइ दे होमबालाय फैफा दे खामानि मावग्रा गथ' होननानै गथ'खौ बेबायदि जानला मोनला खामानि मावनो होयो होमबा बैसोबो नायला बैसोनि हिसाबावसो बे खामानिखौ मावनो हागोन खामानि मावग्रा होननानैनो बे उन्दै गथ'खौ 9 बोसोर 10 बोसोरनि गथ'खौ जानला मोनला गिदिर खामानिफोरखौ हायै मा खामानिफोरखौनो मावनो होबा जायो होमबा अन्थ'बथ'नो माबायदि मानसिफोरा एसेबो अननाय गैया नामा उन्दै गथ'खौनो बेबायदि जानला मोनला मावनो होयो दरमा होदों होननानै गथ'खौ जानला मोनला हाथारि खामानिखौनो मावनो होबा जागोन आरो आखाइ दुलुनलायनाय मानसिफोरनि गोसोआव अननाय गैमारा फैसाखौल' सिनायमारो फैसा होदों होननानै जानला माला मावहोनो नागिरो अन्थ'बथ'नो माबा मावनो होनाय खिन्थायाखैबो गथ'आ आखायानो थै जाजोबदों दुलुननानै बेबायदि एसेबां बाहायो गथ' मानसिखौ थांनोनो होला र' आं दिनै जि फैबाय आंनो जुदि बेयाव खामानिखौ होआ गुबुन खामानिखौनो मावनांगोन नायल' जाजानो अन्थ'बथ' गथ'खौ बेबायदि मावहोसो होननानै दुखु मोनो आं बेबायदि खालायब्ला मानसिफोरखौ मानो मानसिफोरा एसेबो अननाय गैयाथाय आखाइखौ हरलाय आं थुलुंसिखौ देनानै लाबोदों हर फोनना होनि मोजां मोनगोन आलौदों एसे आलौ खागोन दे बे आलौनायानोथ' मोजां जागोन आरो थुलुंसि होब्ला मोजां जाखायो मोजां जागोन दा बे दसे थाथ' बेबायदिनो दे बेखौ माबा नाङा सुथ'नाङा एसे राननो हो ओमफ्राय आं माबोरै ओंखाम जागोन दे राजा सामस दङ ना सामसजों जागोन आं दौना होनांगौ ओंखाम उखैसोदों नामा उखैदोंमोन थेवबो जाथ'ला बे रानथोंसै दे होमबालाय रानथों दे आधा घन्टासो थाथों सोबख'जोबगोन ना मालाय बेनि उनाव नारेंखल फोनना होगोन आं मा ओंख्रि आब' जारि बिलाइजों ना संदों अबाव मोनदों ना जोंहानिनो हाखरनि संनो जेबो गैया होननानै आं बेखौनो बोरसि बोनहैदोंमोन मोनगोन ना मोना होननानै बेयावनो मासे फैदों कमलकाट बेखौनो संबाय आं जानो लुगैबाय होमबा आं दे
दे जानो हागोन दे एसे थुलुंसिनि रोसिया मोदोमफोराव नांथों जानो लुगैसोबाय ओंखामखौ जागोन दे राजा दसे थाथार दे नङाबा ओरैनो थांगारगोन बे रोसिया ओरैनो थांगारगोन दा सुना होबाथाय नोंनि मोदोमाव हाबनायानो नङा बे दे होमबालाय बेनिफ्रायलाय बे झारुखौलाय मानो लाबोदों दिनै झारुखौ मोजां खालायनो होदों सिबबाबो जाबोर खारा होनना बुंदों बेनिखायनो बेयो बायलादोंनो गेजेराव झारुआ बायलादों ओरै गदों बेखौ मोजां खालायगोन नंगौ दे आं दाहाय मोजां खालायना होगोन दे आं सिरियास होननानै एक्टिं खालामनायखाय लोमजादों सिरियास होननानै एक्टिं खालामनो देखायनायखाय नुदों फिसाफोरा सिरियैनो दङ रनिया थांनायनि बाथ्रा बुङाखै जेरावबो थांनायनि बाथ्रा बुङाखै माथो दिहुनाखै बेबायदिनो खालायसिगोन आं एबारनिफ्राय मायबा मोनसे प्रब्लेम जाबा बिसोर अबावबा थांनो नागिरबानो बेबायदिनो लोमजानानै देखायफ्लानांगोन फिट जानानै देखायफ्लानांगोन उदै सानानै देखायफ्लानांगोन मायबा मोनसे जानानै देखायफ्लानांगोन बेसे उन्दुबावनो एक्टिं खालामनो आंहासो उन्दु जानजै सानजै साजोब्बाय दसे जिरायबायहाय आं हाला उन्दुबाय थानो बेसे उन्दुबावनो साला बे बुजिनो रोङि गथ'फोरनि थाखाय मा खालायनांगौ जादों आं अफिसाबा मा जाखो दिनै सप्तासे गाहाम जालायलांबाय थाङियानो गाबोन बारहुंखाखौ थांनो होनायानो हामगोन नामा रनिखौथ' थांनो होनो हानाय नङा आं रनिया थांनो होब्लानो बियो माथा मारिखागोन बियो अबावबासो थांना सहैगोन बियो बारहुंखाखौ थांनो होनायानो हामगोन बायदि मोनदों आं आरो सानबेसे बेबायदि एक्टिं खालायना थाबावनो आंलाय देहा गाज्रि होननानै गथ'आलाय माथो बुजिनो रोङा बेबायदिलाय बेसे सान एक्टिं खालाय थाबावनोसै आं थागोन दिनै आरो साननैसोबाव बुजिनो रोङा बिमाया मा सानो मा मायो बेफोरखौ जेबो बुजिनो नाजाया बिमानि खोथाफोरखौ खोनासंनो नागिरा आयै एसे मोजां मोनबाय नामा बाबा मोजां मोननाय माने नै उन्दु बिराद दुरबल मोनदों आं जानजि सानजि मोदोमसिम साजोब्बाय बेमाराबो हामनो रोंला एसे जिरायबाय आं बेखायनो आबा बेबायदि थाबाय थाबालाय नों बेमारिसो जाबावगोन माथो माबा हस्पिटाल मोजाङाव थाङा मानो ड्राइभार दादाखौ लाना थांबानो जाबाय आरो पद्माखौ लाना थांबानो जाबाय नाङालै आबा नाङा दासान्दि बिराद मानसिफोरा बेमार जासावसोदों हस्पिटालाव थांबा सन्नासो फैगोन अबावबा बे कर'ना बायदि सनला सनसि थांथ'वा दे आङो डाक्टरा बेयावनो फैबायानो माथो दाखालै बेनि डाक्टर हस्पिटालनि डाक्टर समान आरो आबा बेयाव नायजाबाबो आयै अफिसाव थांनांगौमोन खोमा माथो एसेबां सान जाबाय फन खालायखादों आं रजिखौ बियो फैखागोन फाइल डकुमेन्टसफोरखौ लानानै फैखाबाय दंना बियो देखायनो आंनो मायबा प्रब्लेम जाब्ला होनबा नोङो अफिसाव थांलानो थांगोन मोजाङै हामथारब्ला डक्टरा फुरा कमप्लिटलि रेस्ट लानो होदोंना आंखौ बेनिखायनो आङो थांथ'वा बे मास मोननैसो थांथ'ला खोमा आं अफिसावनो जेरावबो ओंखारला आङो बारहावा बायजोनि बे गाज्रि बारहावाफोरखौ जाला आङो न' सिङावनो थाबाय थासिगोन बेबायदिब्लाथ' बिराद गिदिर प्रब्लेम जाबाय आइयाबो दासो बेमार जानो मोनबायना बिदिब्लालाय आंलाय माबायदि बायजोआव ओंखारलांनो दालाय आइया थाब्लाथ' आं थांनोनो हानाय नंला सानदोंमोन सानसे साननैनि लोमजानाय साननैसो उनाव हामगोन आइया अफिसाव थांफिनगोन आं मिथिगौ बेटा नों मानो बेफोरखौ सोंफैबाय थादों नों आंखौ सानदोंना आइया माब्ला अफिसाव थांगोन आरो आं माब्ला बायजोआव ओंखारलांनानै हाबिलखौ नागिरनो थांनो हागोन जाफुङा बेटा नोंनि साननाया आं थागौमानि नों थांनो मोनखाया बे आंनि न' आंनि रुल आंनि हिसाबाव सोलिनांगोन बाथ्राफोरखौ सुदेमजोंसो सावरायनो मोननायब्ला हामगौमोन आंबो फनाव रायज्लायनो हायैखायनो रायज्लायाखै मा होनना रायज्लायनो बाबाया ओंखाम जानो फैबायानो खोमा बाबा ओंखाम जानो फैबाय नामा नोङो औ रन बांखुरिनि मुगु दालिसो संदों आङो मुगनि दालि जागोन ना जाया नोङो मुगनि दालिसो संदों भाजालाय दंना गैया दङ जिंखा आलु सयाबिन मटर बेबायदि एवदों जागोन ना जाया ओंख्रिखौ मुगुनि ओंख्रिबा जाया दे आङो भाजादों जानोसै बाबा गाबोन मामाया फैगोननो आंखौ लांनो मामा सोर सन्जया बेयाव मानसिफोर लिंनो फैखासिगोननो आबौनि खासा सनिबारैनो थांफा आरो न' सिङाव जागोन ना बायजोआव जागोन लाइनबोथ' गैया खोमालै गैया लाइन गैया दहाय थांनानै फैयाखै थां होनब्लालाय बायजोआवनो लानानै फै बायजोआवनो जानोसै आं आयै नोंनि साननायाबो जाफुंसिगोन आंनि साननायाबो जाफुंसिगोन मा साननाय जाफुंसिगोन मा खोथा आयै नों प्लेनिं खालामबाय थादोंमोन ना आंखौ रनिमोननि न'आव दोनहरनायनि थाखाय नोंलाय माथो आंनि खोथाफोरखौ खोनासङानो खोनासंलायनाङा आयै गावबा गावनो जागासिनो खामानिफोरा थोंजोङै थांगासिनो गावबा गावनि मा बुंनो नागिरदों मोजाङै बुङा माने आयै आं रनिखौ लाइक खालायो मा बुंदों नोंलाय फाग्लि नङा आयै बेफोर गासैबो जोंफोरनि लामायाव गावबा गावनो फैदों नोंनि साननायाबो जाफुंगोन आंनि साननायाबो जाफुंगोन माबोरै जाफुंगोन बेबायदि जाफेरै सिमांखौ दा नुनो मोनथिबाय बे रितु खानिया बे हारामिया
बे खुथाया बे नोंखौ बिहामजो खालायनानै लांगोन सानदों नामा नोङो? दे रनियाबो नोंखौ मोजां मोनबाय, नोंबो बिखौ मोजां मोनबाय, नाथाय बेखौ बे रितुआ माब्लाबा एक्सेप्ट खालाया। बिनि एक्सेप्ट खालायनायखौ मानो नांगौ आयै? आंखौ रनिया मोजां मोनबानोथ' जाबाय। हावायावनो बिरगासिनो नामा नोङो? सिख्रि सानदों नामा नों गावखौनो हो? जेराव गोसो बेयावनो बारफुंलांनो बिरलांनो सिख्रि बायदि? बेबायदि नङा। बांद्राय सिख्रि जानानै बिरफुंनो दा नाजा जुगामि, मिन्थिबाय? जेब्ला रितुआ गांखौ हास'नानै होगोन गेजेरावनो, होमब्लासो मिन्थिगोन नोङो। आं बेफोरखौ जेबो सानाखै, बियो गांसो हास'यो मा हास'यो, जायखिजाया आंखौ रनिया मोजां मोनब्लानो जाबाय। रनिया मोजां मोनब्लानो जाबाय। नोंखौ मोजां मोनो नामा रनिया? दाखालिसो लोगो मोननाय। मोजांथ' मोनो होनना बुङाखै, बाट आंहा फोथायनाय दङ बिबो आंखौ मोजां मोनगोन। दोहोनि न'खरनि मानसिफोरखौ सिनायाखै नोङो? माबायदि जायो बिनि बिमाया जेरै बिनि फिसाज्लाफोराबो बेबायदिनो जागोन, मिन्थिबाय? आयै नों मानो नेगेटिभल' बुंबाय थायो? आंखौ नोङो रनिखौ मोजां मोननायखौ लुबैया नामा? नोंहाबोसो मोजां जागोन। नों बेबायदि नेगेटिभल' सारबाय थानायखायनोथ', नेगेटिभल' बुंबाय थानायखायनोथ' जेबो खामानियानो जाफुङा। आं जेबो नेगेटिभ पइन्टआव जेबो खोथा लानानै नेगेटिभ पइन्टआव लायाखै, आं जेबो नेगेटिभ बुङाखै, मिन्थिबाय? बिनि बिमानिया गाज्रिखा आखला। बावगारबाय नामा नोङो? नोंनि बिमानि मेगनखौसो लाना थांदोंमोन बियो। आं बावगाराखै आयै, बियो गावनि मोननांगौ साजाखौ गावनो मोनखागोन। नाथाय बिमाया गाज्रि बान्दि फिसाज्लायाबो गाज्रि जायाना। खोनासं जुगामि, नों रनिखौ मोजां मोनो, आंहा बेयाव जेबो प्रब्लेम गैया, मिन्थिबाय? नाथाय प्रब्लेमखौ क्रियेट खालायगोन बिनि बिमा रितुआ, मिन्थिबाय? आं मिन्थिखागौ बे माबायदि मानसि। नोंखौ बेखायनो सांग्रांथि जानानै थानो होदों, जाहाथे सानसे समाव नों रनिखौ फाग्लि बायदि मोजां मोनगोन आरो रनिया नोंखौ लामा ससेयाव गेजेर ससेयाव नोंखौ गारनानै थांगोन। आंबो एसेबां गाज्रि मानसि नङा। आं बिखौ खिथेर लानो नागिरदोंमोन आरो बिनि न'खरखौ खिथेर लानो नागिरदोंमोन, मानोना बियो आंखौ बेबायदि खालायदोंमोन। आगान होनाङि आगानाव आगान होना लानाङा जुगामि। रनि बायदि एसेबां मोजां न'खरनि सेंग्राया नोंखौ माब्लाबाबो लांखाया, मोजां मोनब्लाबो। उनावसो नुनो मोनगोन नोङो आंखौ रनिया लाङो ना लाङा। फाग्लिनो नुनायनि सिमांफोरखौ नुनानै सुजुलाबायो। रितुआ बिखौ बिहामजो महराव लांगोन माब्लाबा? गैसा रोङि मानसिखौ बेसेबां मुगैयो, आरो नोंखौ आंनि फिसाजो होननानै मिन्थिब्लाथ' आरो नांनायानो नङा बियो। राजा, दिनै सागाबायना आखाया? औ आब' सागाबाय। नायनि रानदोंना रानाखै? नेरा रानबाय। रानबाय दे। राजा नों थांथ'नांला सिबनो दे। मानो? आंखौ रायगोन? राया। नै बाबु, आङो दाख्लैबावै बिराजजों रायज्लायदोंमोन, नोंनि बदलै आं थांसिगोन होननानै। हो? औ, आं थांसै नोंनि बदलाव। नों खामानियाव थांनांला राजा दे। आंलाय माथो खालायगोन होमबालाय? नोंनि मोनसे बाथ्रा सानदों आं। मा? सानदों राजा, नोंखौ स्कुलाव होफिनसिगोन होननानै। नों क्लास 4सिम फरायदोंमोन ना? औ। स्कुलाव? औ, नों स्कुलाव थांदो। आं खामानियाव थांगोन, नों स्कुलाव थांगोन। अबाव आंना ड्रेसानो गैया, फैसा अबाव मोनगोन? मोनगोन र'। आं सानदोंमोन राजा, नोंबो जुदि होनो, बे नारेंखल माखासेया ओरैनो दं माथो राजा बारियाव, गोरानसो जाजोब्बाय, आरो गयफोराबो दं माथो। बेफोरखौ फाननानैनो नारेंखलखौ फानब्ला फैसा मोनगोन ना राजा। नोंनि स्कुलनि ड्रेस, बेग, बिजाब, बहि, कलम बेफोरखौ बायगोन। मा होनो नों, फाननांगौ ने? औ, आं मा खालायगोन? फान। बेसे मोनगोन? बेग बायनो हागोन ना बे फैसाजों? आरो माबाबो मोनगोन ना, गस्लाबो मोनगोन ना, जन्थाबो मोनगोन आब'? औ, गासैखौबो मोनजोबगोन राजा। या! होमबालाय आब' दिनैनो फानदो, गाबोन स्कुलाव थांगोन आं। थांगोन र' राजा, बेबायदि जायाना, बायग्रा मानसिफोरखौबो नागिरनांगोन ने? दिनैनो फाना। दिनैनो फानाबो दिनैनो। आं स्कुलाव थांनो मोनसिगोन। गाबोन थांगोन ने आब'? बेगखौ बायनो, गस्लाखौ बायनो, स्कुलनि ड्रेसखौ बायनो। हाथायाव थांगोन ना आब' गाबोनो? थांगोन दे। गामियाव दाहाय सोरखौबा नागिरहैनांगोन, नारेंखल फानग्रा, नारेंखल हानग्राबो फानग्राबो गामियावनो सोरबा मोनोब्ला बिसोरनि थ्रुयैनो फानसिगोन। होनबा आं गामियाव सोंहैनोसै दे। र' नाङा, सानैजों थांगोन। दे होमबालाय थौदो, थांसै। थांगोन र'।